सरलपारानि बौद्धिस्ट मन्दिरनि सिङाव थानाय जि कमिउनिटि हल दङ बे कमिउनिटि हलाव दिनैहाय क'क्राझार जिल्ला BPFनि गुरखा सेल जि दाफुंनाय जादों बे दाफुंनाय एजिकिउटिभ मेम्बारफोरनि शपथ ग्रहण प्रग्राम लानाय जादों। गुबुन गुबुन जायगानि गुरखा सेंग्रा आरो सिख्लाफोर जायफ्रा गुरखा सेलावहाय एजिकिउटिभ महरै जायगा मोनदों बिथांमोना फैजोबदों। लोगोसे सरलपारा गामि उल्टापानि आरो लाबायन'पुर आरो खाथि खालायाव थानाय गासिबो जायगानिफ्राय रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों। जोबोद मोजां मिटिं जादों। जों बेवहाय बे जायगायाव दासिमबो कारेन्ट गैया। क'क्राझारनिफ्राय फैनाय लामाया माबायदिमोन बे खोथाखौ नोंथांमोना मिथिगौ। एक सप्ता बा 2 सप्तासो आगोलाव रायजो राजाफ्रानो गावसिनि थाखा फैसा लानानै JCB लानानै बे लामाखौ फोसाबदों। बेहाय मा जादों बेखौबो रायजो राजाफ्रा एसे एनै खम बेसि परिमानै मिन्थिलायगौ। दा बे हाग्रा ओनसोल जिब जन्थुनि जायगा बियो, दा बेहाय रायजो जानाया सहज नङा। दा बेखायनो बे जायगानि मानसिफोरनो BPFआनो गोदो गोदायनिफ्राय थांनानै थानायनि बेबस्था आरो बोलो होबोदों, सुबुरुन्थाइ होबोदों आरो दासिमबो बिथांमोनहा BPFनिनो मोजां मोनग्रा मानसि गोजा आरो बिथांमोनजोंनो जोङो जयै जोंनि BPFखौ माबोरैहाय बोलोगोरा माने सक्तिशालि दल खालामनो हागोन बेखौनो जों आरोबाव सावरायफुंबावदों। BPF दला बर्तमान सरकाराव गैयाब्ला बे सरलपारा गामियाव भुलक्रमे थांनाय इलेक्सनाव UPPLनो भट होनाय मानसिफोर बिथांमोनहा बे कयेक बोसोराव UPPLजों थाफानानै खामानि मावबायदोंमोन। नाथाय बिसोरो नुबाय जे UPPLहा बे मोजां खामानि मावनायनि खुनु उद्देश्यआनो गैया। बेखायनो गासिबो फैफिननानै दिनै BPFआव जगदान जादों। बे दानिल' नङा जेब्लानो BTC जाजेनदों आरो BPF दाजेनदों, जेब्लानो गावस्रालायदों BPF आरो BPPF जालायलायदों, बे समनिफ्रायनो जोंनि BPFनि आफादगिरि बा दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बेजों लोगोसे जेसेबां दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरनि प्रति बिथांमोनहा गाज्रि खोथा बुंनानै रायजो राजानि सिगाङाव रायजो राजानि मोखाङाव जोंखौ गाज्रि मानसि होननानै देखायनो थाखाय सेस्था खालामबोदों। ओंखायनो बिथांमोननि खुगायाव खोनाबाय थायो जे 17 बोसोर 2005 सननिफ्राय 2020आव इलेक्सन जादों, बिनि गेजेराव बारहे 17 बोसोर जायो। येस, BTC एकर्डआ 17 बोसोर 2003 सनाव जादों, नाथाय इलेक्सना माब्ला जाया। आरो बुंदों जि BPFआ जि परिस्थितियाव खामानि मावदों, लामा दोंसे गैयामोन, बान्दो दोंसे गैयामोन, दालां गंसे गैफेरामोन, कारेन्ट गैफेरामोन, गामियाव स्कुल कलेजनि अबस्था गाज्रिमोन, इउनिभार्सिटि गैयामोन, CIT गैयामोन, मेडिकेल कलेज गैयामोन, इन्जिनियारिं कलेज गैयामोन, कलेज 8 कलेज मात्र दङमोन BTCआव। दा बेफोरनि गेजेराव दिनै इउनिभार्सिटि, CIT डिम टु बि इउनिभार्सिटि, मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज आरो 14 कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनानै शिक्षानि मानदण्डखौ जे बारायहोनायाव जथेस्थ खामानि मावबाय। हेल्थ सेक्टराव जेबो हस्पिटाल गैयामोन, हेल्थ सेक्टराव चिकित्सा प्रभाइड खालामनो थाखाय जि जथेस्थ हस्पिटाल, डक्टर, नार्स जों लाबोबाय, मेडिकेल कलेजबो बानायबाय। लामा सामा गैफेरामोन, दिनै जेरावहाय थाबायनोबो लामा गैयामोन बेवहाय नोङो बलेर', स्करपिय' बिथांमोनहा सालाय थांगासिनो दङ। दैनि सायाव गंसेबो दालां गैयामोन, बे क'क्राझार सेरनि गौरां दालांनि बादै गंसेबो दालां गैफेरामोन बड'लेण्डआव। दिनै आइ दै बायदियाव 2 दालां जोङो बानायदों आरो बे दालांजोंनो बिथांमोनहा गोदोना फेदेर बारलांनानै लेक्सार हैदों, खिन्थु बुंदों कि BPFआ बे दालां बानायनाया जाख्ल'दों। अब्ला जाख्ल'नायसो नुदोंब्ला बे दैदेनगिरिफोरनिफ्राय जों मा आसा खालामनो हानो। बेखायनो रायजो राजाफ्रा बुजिनानै दिनै BPFआव फैफिनजोबदों। BPFआ 17 बोसोराव मावै 2-3 बोसोरनि गेजेराव मावदों होननानै बिथांमोना दाबि खालामबाय। बेखौ बिथांमोना जुदि क्लेम खालामबायब्ला रायजो राजाया बिसार खालामगोन। जोंहा बुंनानै लानांगौ खोथा गैया। जोंनि मावनायखौबो रायजो राजाया फुं सानखारजेननायनिफ्राय सान हाबजासिम नुगासिनो दङ। बिथांमोनहा मा मावदों मावाखै बेखौबो सानखारजेननायनिफ्राय सान हाबजासिम बे रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ। गतिके रायजो राजायानो बिसार खालामगोन आरो बिसार खालामखांनायनि उनाव जि नाथिजा फैयो बेखौ इलेक्सनाव देखायगोन। नेक्स्ट इलेक्सनाव BPFआ सरकाराव फैफिनगोन। प्रथम जोङो फैगौ MP इलेक्सनाव BPFनि
BPFआ जेरै खालायोब्ला देरहागोन बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं रायजो राजाफोरखौ खौसे खालामनानै जों जेरैखि जाया देरहानायनि खामानिखौ जों मावगासिनो दङ बेनि उनावहाय जि काउन्सिलनि इलेक्सन फैगोन बे इलेक्सनाव प्रत्येक जाति गस्थि धर्मालम्बीखौ खौसे खालामनानै जोङो देरहानानै गोदान सरकार दागोन आरो 2026 सनाव जि MLA नि इलेक्सन जागोन आगोलाव BPFआ जेरैहाय 12टा सिटआव 12टा MLA देरहाहोदोंमोन थुद्रुप एबार 15टा सिट जाबाय बे 15टा सिटआव BPFखौनो 15टा सिटआवबो देरहाहोनानै आसाम रायजो गठन खालामनायाव 10 दला गठन खालामगोन बेजों जोङो अंखिदार जानो हानायनि बेबस्था जों खालामगोन एपइन्टमेन्ट जोंनि दिनावहाय जोङो जथेस्थ मास्टार एपइन्टमेन्ट होबोदों बेखौ बयबो रायजो राजाया मिन्थिगौ आनफर्चुनेटलि दानि गभर्नमेन्ट जाजेननायनिफ्राय दासिम खय बोसोर जाखो 3 बोसोर जानोसै दा 3 बोसोर जानोसैसिमावबो सासेबो एपइन्टमेन्ट होनायखौथ' जों नुनो मोनाखिसै बोसोरसेयाव गैयाब्लाबो बड'लेण्डआव 250निफ्राय 300 जन मास्टारा रिटायार जायो दा जुदि बे 3 बोसोरनि गेजेरावहाय बेसेबां भेकेन्ट पस्ट जानानै दं होनब्ला एपइन्टमेन्टखौ जुदि होनो हायाखिसैब्ला गतिके बाहाय खस्थ' मोनखागोन लेखानि बेलायाव जोंहा स्टेटआव जि टेक्स्ट बुक प्रडाक्शन जि कर्परेसन दङ बेनि दारैहाय खामानिखौ मावनाय जायो दा एखमब्ला सफैनायाव लेट जायो आरो बर' बिजोंनिया मा जायो प्रथम असमियाखौ साफायग्रोयो असमियानिफ्रायसो बर'आ दानस्लायनानै बर'आव साफायनांगौ जायो बे हिसाबै सानसे साननै लेट जानायखौ जोङो आगोलनिफ्रायनो मोनबोबाय थादों नाथाय BTC सरकारा